마스터 바부가 बबे खथायाव दोनखो? आंनि खथायाव। मा? बापरे, माखौ एसेबां गोमोहाबखो? सोर खिथाया नोंनो सिख्ला मानसिनि खथायाव बेबायदि सेंग्रा मानसिखौ दोननो? आंनि गोसो, आंनि खथा, नोंहालाय मा अरजादों? फाग्लासो जागोनलै। सिख्ला मानसिनि खथायाव सेंग्रा मानसिया मारै? उदैया बेलन बादि देरना फैबा आंनि खाथियाव दागाबफैखा। नोंखौ आं दिनै अल' नोंखौ नै नोंखौ अल' आरोबाव नै हगार आं नों हगार नै दिनैथ' गबाय नों आंसो बे खानायखौ मानो इसेबां स्टाइल खालामना लाखिदों बेखौ नों मा बुजिनो फालाय गोसो गोरबो मोदोम गेनजों हाजार हाजार लाख लाख मोजां मोनो आं नोंखौ बहानिफ्राय फैखुमाय नोंलाय ओइ फाग्ला बै गोसो गोरबोजों मोजां मोनलायनायखौथ' बुजिबाय आं नाथाय बै मोदोम गेहेनजों मोजां मोनलायनायखौसो बुजियासै आं मा माखौ खोनासंखुमायब्रा नोंलाय नोंसोरबायदि हिनजाव खावसे हौवा खावसेया बेफोरबायदि खोथाखौ बुजिया मा बुंदों नों बुजिया नोंखौ A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant. सारे बारां बुंनि Good. दे बुंनायसाय नाथाय आं आखरखौ इंराजिनिसो बुंगोन आरो सोदोबखौ बर'निसो बुंगोन बर'नि दे बुंलाय आंबो खोनासंनि A for फामिया L for लामानिफ्राय S for सारखौ L for लाइन M for मारिबाय D for दङ थैनो रोङै गथ' नोङो नै नोंखौ नों दायोसो मोनगोन र'